दिनै सिलाफोथार बियाबनि सिङाव थानाय सनापुर होननाय बे बर' गामि, बे गामिनिनो रुंसारि पुर्निमा बसुमतारी आरो रुंसारि इकिलि बसुमतारी। बिथांमोना ना गुरनो होननानै गामिनि साखाथियावनो थानाय मोनसे बिलोआव ना गुरनो थांदोंमोन। दा बेनो बे खाथिनिनो बैसां गामिनिनो मोनसे बैसां न'खरनि मोनसे खेथि। बिथांमोना बिपुल पाइट, रसिद पाइट, बिफा कमल पाइट, बिथांमोना माइ आबाद मावदों होननानै जों मिथिदों। दा बिथांमोना गावसोरनि माइ आबादाव प्रटेक्सननि थाखाय मोब्लिबखौ, कारेन्टखौ नेकेदै खुलायैनो बिथांमोना सोंनानै दोनदोंमोन। नाथाय बे सोंना दोननाय कारेन्टआव बिथांमोना मोनसे एटेम्प टु मार्डार बायदि दिनैनि नैबे थासारिखौ खालामनाय जादों। मानोना बेखौ इलिगेलि कारेन्टखौ बेफोरबायदि बिदि सोंनो मोनामोन। आबादखौ नायनो थांनायावनो बिथांमोना बे सानै दुखुथिया रुंसारि जोंहा पुर्निमा बसुमतारी आरो इकिलि बसुमतारी बिथांमोना गावसोरनि आगोमा जिउखौ फोजोबना लानो गोनां जादों। बे थारैनो जोबोद निन्दनीय। जों बेखौ जोबोद निन्दा होयो। बियो जोबोद निन्दा गोनां जाथाय। बेनिखायनो प्रसासननि सायाव केस होनाय जाबाय गामिनिफ्राय, गामि आफादनिफ्राय। जों लोगोसे जोङो माहारियारि आफादफोरा बेखौ मोनसे गोरा मोनसे नारसिनथाय होनांगौ होननानै जों सानो। मानोना जों दा सुलु लानानै मिथिनाय बायदियै बेखौ केसखौ गुरै खालामनो थाखाय TMPKआ एसे नाजाबाय थादों, बे खौरांखौ जों मिथिदों। बेनिखायनो माहारियारि आफादखौ जों खावलायगोन जे जोङो बेहाय जयैनो खौसेयै गसंनानै केसखौ जेन गोरायै हमथाबनानै जेन दायनिगिरिया बारग'नायनि राहाखौ मोना, बेखौ जोङो खावलायगोन। आरो लोगोसे बे दुखुथिया न'खरनो सरखारनिफ्राय 50 लाख करि अनसुंथाइ क्षतिपुरन हिसाबै होनांगौ, बेखौबो जों लुबैगोन। जोङो सरखारखौ दाबि खालामगोन। बेनिखायनो दिनै जों बेहाय गामिनि सुबुंफोरजों लोगोसे ओनसोलनि गासै सुबुं